हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे लेबार कार्डनि सायाव जोङो मा बेनिफिट्स जायो आरो बेनि क्राइटेरिया आरो बेखौ जोङो माबोरैहाय एप्लाइ खालामनानै लायो बेनि स्टेप प्रसेस लोगोसे जोङो बेनि गेजेरजों मा बेनिफिट्स मोनो बेनि सायाव जोङो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन आरो बे पर्टेलनि सिङाव जोङो मा चेक खालामनानै लानो हायो बेनि सायावबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय फार्स्टनिफ्राय जोबजासिम अब्ला नोंथांमोना गासैखौबो A to Z बुजिनानै मोनगोन आरो लोगोसे एप्लाइनि प्रसेसखौबो नोंथांमोना कनफिउज गैयाजासे बानायनानै लानो हानाय जागोन बेनिखायनो जोङो दायो नायनोसै बिनि सायाव जोङो बेनिफिट्सआव जोङो मा दङ बेवहाय जोङो क्लिक खालामनानै नायगोन जोङो मा मोननो हायो जोङो क्लिक खालामबाय बिनिफ्राय जोङो नायदो जोङो केस एवार्ड बेनिफिट्स माने नोंथाङा दान बान्था एबा रांनि बान्था एबा रां नोंथाङा दरमाहा हिसाबै मोनगोन बिनिफ्राय डेथ बेनिफिट्स थैनायनि थाखाय जुदि नोंथाङा अनार जा लेबार कार्डनि अनार्स नोंथाङा जुदि एक्सिडेन्टलि माबा मोनसे जानानै जुदि डेथ जायोब्ला नोंथाङा बिनिफ्राय इन्सुरेन्स हिसाबै बा थैनायनि बान्था मोननो हानाय जागोन बिनिफ्राय डिसेबिलिटि पार्सन्सफोर जायफ्रा बिथांमोननि थाखायबो डिसेबिलिटि बेनिफिट्स दङ बेनिफ्राय एडुकेसन बेनिफिट बिनिफ्राय नोंथाङा जाहाथे माबा मोनसे सोलोंनो गोसो एबा माखासे एडुकेसन खामानिफोर जुदि सोलोंथाइ लाबावनो गोसो दंबा बिनिफ्राय नोंथाङा बेनिफिट मोनगोन बिनिफ्राय हेल्थ चेकआप फिजिकेलि बेमार आजार बेमारखौ फोसाबनाय बेफोरबायदिनि थाखाय हेल्थ चेकआपनि बेहाय फेसिलिटि दङ बे कार्डनि गेजेरजोंबो मोननो हानाय जागोन बिनिफ्राय मेडिकेल एसिस्टेन्ट बेबो देहानि थाखाय नोंथाङा मुलाम्फा दङ बेवहाय बे मेटारनिटि बेनिफिट्स बे बेलेग आरोबाव मेरियास बेनिफिट नोंथांमोनहा दंबावो बेहाय मोननो हायो बिनिफ्राय एप्लिकेसन फर पेन्सन्स जुदि नोंथाङा 55 इयार्सनि लेटार अब्ला नोंथाङा एप्लिकेसन फर पेन्सननि थाखाय एप्लिकेसन गारनानै एबा बेहाय साबमिट होनानै पेन्सन मान्थलि मोननो हानाय जागोन अब्ला लोगोफोर दायो जों नायनोसै बेक खालामनानै जों बेखौ बोरै एप्लाइ खालामनानै लानो हानाय जायो बेवहाय माखासे नोंथांनि प्रब्लेमफोर जानाय बेफोर जा प्रब्लेम इस्यु बेफोरखौ नोंथाङा क्लियार खालामनानै लानो थाखाय बेहाय नुनो मोनदों KYC भेरिफिकेसन नोंथाङा जुदि दानारि बान्थाखौ जुदि मोनाखै आरो नोंथाङा जुदि प्रब्लेम जादोंबा बे KYC भेरिफिकेसननि गेजेरजों खाथिनि नोंथाङा CAC सेन्टारफोरनि गेजेरजों थांनानै KYC नोंथाङा साबमिट होनो हागोन बिनिफ्राय चेक स्टेटास नोंथाङा जेब्ला एप्लाइ खालामनानै रेजिस्ट्रेसन आइडि एबा एप्लिकेसन आइडि मोनो अब्ला बेखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव चेक खालामनानै नायबाय थानो हागोन नोंथाङा आफ्टार 1 उइकनि उनाव नोंथाङा बेखौ मोननो हानाय जागोन एबा माखासे प्रब्लेम इस्यु एबा माखासे अफिसियेल प्रसेसनि थाखाय एसे लेटबो जायो नोंथांमोना बेखौ स्टेटासनि गेजेरजों नायबाय थानो हागोन बिनिफ्राय नोंथांमोनहा जोङो दायो गोजौआव नुदों रेजिस्ट्रेसन पेज फर निउ वार्कार जों निउ वार्कार हिसाबै एबा सासे निउ हल्डार हिसाबै नोंथाङा बेहाय एप्लाइ खालामनो थाखाय गोजौनि रेजिस्ट्रेसन पेज फर निउ वार्कार बेहाय क्लिक खालामनानै होदो जोङो बेखौ क्लिक खालामोबा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनबाय बिनिफ्राय नोंथाङा जाय जेराव स्टार्ट मार्क रेड मार्क नुदों स्टार्ट बेवहाय नोंथाङा गासैबो मेन्डेटरि हिसाबै बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनांगोन आरो डकुमेन्टसखौबो साबमिट होनो नांगोन बेनिफ्राय जोङो अफिस जा नोंथांमोननि अफिस लेबार अफिस नोंथांनि डिस्ट्रिक्ट बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामदो गावबागावनि बेनिफ्राय बेखौ सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांनि केन्डिडेट्सनि नेम एबा बेनिफिसारिसनि बेवहाय नेम बेनिफ्राय फादार एबा हासबेन्ड्स बेनिफ्राय डेट अफ बार्थ हिसाबै एज प्रुफ हिसाबै नोंथाङा मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड होनांगोन बेनो जाहैबाय डेट अफ बार्थ नङाबा नोंथाङा एडमिट एज प्रुफ एडमिट नोंथाङा जिखुनु जाहोब्लाबो जागोन बेनिफ्राय 150 KB निफ्राय लेस जानो नांगोन फाइल साइजआ बेवहाय फाइल साइजआ जाहैबाय 150 KB बेनिफ्राय गाहाय जानांगोन अनलि PNG JPEG MSN PDF फाइल टाइप एलाउड बेयाव मोनथाम टाइपनि फाइल्सआ बेहाय एलाउड दङ होनना बुंदों बेहाय PNG JPEG MSN JPEG बिनिफ्राय PDF फाइल बेखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन एबा फाइल साइजखौ बिदि बानायनांगोन बेनिफ्राय फट' आपल'ड बेवहाय फट' हिसाबै नोंथांमोना 150 KB बेखौबो बिनिफ्राय लेस खालामनांगोन बिनिफ्राय सिगनेचारखौबो नोंथांमोना 150 KB निफ्राय लेस खालामनांगोन बिनिफ्राय PNG JPEG इमेज नोंथांमोना खालामनांगोन फरमेटखौ बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार बेयो मेन्डेटरि जेराव स्टार मार्क नुनो मोनदों नोंथांमोना मेन्डेटरि हिसाबै बेखौ आपल'ड होनो नांगोन एबा नोंथांमोना एन्टार खालामनांगोन बेनिफ्राय केटेगरि नोंथांमोना केटेगरि सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना मेरिटेल स्टेटास बेनिफ्राय गाहायाव जों फैदो
डेट अफ रिटायारमेन्ट जायफोर रिटायारमेन्ट पार्सन्स बिथांमोना माखासे माबा मोनसे खामानि मावनाय आजिरा लानाय नोंथांमोना बेवहाय डेटखौ होनांगौ बेखौ जोङो मेन्डेटरि गोदान निउ एप्लाइ हिसाबै मेन्डेटरि नंद्राया बेखौ जोङो होआबाबो जेबो बेवहाय जानाय नङा जेबो नङा दानिया गाहायाव नुनो मोनदों इज इउर हासबेन्ड वाइफ इज ए मेम्बार अफ दिस बर्ड जुदि लेबार कार्डनि आन्डाराव एबा खामानि मावनाय नोंथांनि हासबेन्ड एबा वाइफआ दङब्ला बेवहाय येस होदो नङाबा न'आव होदो बेनिफ्राय नेचार अफ जब नोंथाङा सरासनस्रायै बेसिकेलि नोंथाङा सरासनस्रायै मा खामानि मावो नेचार अफ जब बेवहाय सेलेक्ट खालामदो बेवहाय अपसन्स फैखायो गावबागाव नोंथाङा माबाफोर बेहाय थानाय खामानिफोर दङबा नोंथांनि हाबा मावनाय दङबा बेवहाय सेलेक्ट खालामदो जुदि नोंथाङा बिनि गेजेराव जेखौबो नोंथाङा खामानि मावा एबा नेचारेल हिसाबै नोंथाङा बेफोरनि गेजेराव जेबो मावा अब्ला आदार्स दङ मोनसे बे आदार्सआव नोंथाङा क्लिक खालामदो बेनिफ्राय प्रेजेन्ट एड्रेस नोंथाङा जाय जायगायाव एबा जाय प्लेसाव नोंथाङा थायो नोंथाङा थागासिनो दङ बे जायखौ प्रेजेन्ट एड्रेस भिलेज बेखौ नोंथाङा बेवहाय एन्टार खालामदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय ब्लक एन्ड टाउन नोंथांनि ब्लकखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय ग्राम पन्सायत एन्ड वार्ड नं नोंथाङा बेखौबो सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बेफोर जायफोर स्टार्ट मार्कनि मेन्डेटरि बेनिफ्राय पिन कड गाहायाव नुनो मोनदों नोंथाङा पिन कड बेनिफ्राय जोङो गाहायाव नुनो मोनदों सेम एज द प्रेजेन्ट एड्रेस नोङो बेवहाय पार्मानेन्ट एड्रेस जाय जेराव नोंहा पार्मानेन्ट नोंथांनि अरिजिन प्लेस अरिजिन भिलेज बेयो जाहैबाय पार्मानेन्ट एड्रेस बेहाय नोंथाङा फिलआप खालामदो नोंथांनि एड्रेस भिलेजनि मुंखौ जुदि नोंथाङा प्रेजेन्ट एड्रेसजोंनो सेमब्ला नोंथाङा बेवहाय टिक मार्क खालामदो अब्लानो सिगांनि जा फिलआप खालामखानाय बेवहाय फैगोन आरो बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नोंथाङा बेवहाय एन्टार खालामदो बेंकनि मुं बेनिफ्राय आइएफएससि कड बेनिफ्राय ब्रान्च नेम बेनिफ्राय नोंथाङा बेंकनि फार्स्ट कपि जाय एकाउन्ट नाम्बार आरो एड्रेस दङ बेखौ नोंथाङा बेवहाय आपल'ड होनांगोन आरो नोंथांनि डकुमेन्ट्सआ जानांगोन सिगाङाव बुंनाय बादि गासैबो सेम फाइल सेम माने इमेज क्वालिटि बेखौ नोंथांमोना बेवहाय होनांगोन आरो बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बार बेनिफ्राय आधार कार्डनि कपि बेहाय आपल'ड होनांगोन बेनिफ्राय भटार आइडि कार्ड नोंथांमोना बेहाय आपल'ड होनांगोन बेनिफ्राय गाहायाव जोङो नुनो मोनदों डु इउ हेभ ए आयुष्मान भारत कार्ड येस अर नो नोंथाङा जुदि आयुष्मान भारत कार्ड नोंथाङा जुदि दङब्ला येस होदो गैयाब्ला न'आव होदो बेनिफ्राय गाहायाव इमप्लयार नेम बेफोरखौ जोङो मेन्डेटरि नङा जों होआब्लाबो जेबो नङा बेनिफ्राय जों गाहायथाराव फैगोन एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नोंथाङा जायखिजाया मोनसे एक्सपिरियेन्स जा लेबार कार्डनि आन्डाराव माबा मोनसे खामानि मावनाय बा माबा मोनसे खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नांगोन नोंथाङा बे एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ बेवहाय आपल'ड होनो नांगोन आरो बेनिफ्राय फाइल साइजआ बे एखेयानो बेनिफ्राय नमिनेसन बेखौ नोंथाङा मास्टलि नांथारगोन जेराव नोंथाङा बेनिफिट दं जेराव नोंथाङा जुदि डेट एक्सिडेन्टेलि जायोब्ला नोंथाङा बेहाय रांखौ मोननो हायो नालाय बे जायनि मुङाव नोंथाङा रांखौ दोनगोन बेनि मुङाव नमिनि हिसाबै नोंथांनि दुइसिन सासे नोंथांनि रिलेसन सोद्रोमाखौ नोंथाङा बेवहाय होनो नांगोन बेनिफ्राय नोंथाङा गासैखौबो बेवहाय नामनिफ्राय लानानै गासैबो एज बेनिफ्राय मा सोमोन्दो रिलेसनशिप एड्रेस गासैखौबो फट'निफ्राय लानानै आपल'ड होनो नांगोन बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नुनो मोनगोन मोनसे नमिनेसननि फर्म फिलआप खालामनांगोन बे फर्मखौ नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों प्रिन्ट ब्लेंक नमिनेसन फर्म बे प्रिन्ट ब्लेंक नमिनेसन फर्मखौ नोंथाङा बे प्रिन्ट नुनो मोनदों बेवहाय प्रिन्टआव थुनानै डाउनल'ड खालामदो आरो गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव बेवहाय आपल'ड होनांगोन आरो बिनि फाइल साइजखौ नोंथाङा खालामनांगोन PNG नङाबा JPEG बेबायदि टाइपनि नोंथाङा फाइलखौ खालामदो आरो फाइल साइजआ 150 KBनिफ्राय लेस गाहाय जानांगोन 150 KB ग्रोबबाबो जागोन बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन फर्म मोनगोन बेवहाय नोंथाङा डाउनल'ड खालामनानै लादो बेनिफ्राय फिलआप खालामखांनायनि उनाव बेवहाय आपल'ड होनांगोन आरो बिनि फाइल साइजआ सेम गोजौनि एबा गासैनि माखासे फाइल साइजजोंनो एखे गोजा बेनिफ्राय नोंथाङा गेट OTP बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन आरो बेहाय OTPखौ इन्टार खालामदो इन्टार खालामनानै नोंथाङा भेरिफाइ खालामदो भेरिफाइ खालामखांनायनि उनाव लास्ट प्रसेस मोनसे नेक्स्ट एन्ड पेमेन्ट नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होदो ओमफ्राय नोंथांनाव मोनसे अपसन फैगोन जे बेवहाय पेमेन्ट दाननायनि अपसन फैगोन अब्ला नोंथाङा पेमेन्ट दानखाङोब्ला नोंथाङा साक्सेसफुल जागोन एप्लाइआ आरो एप्लिकेसन आइडि मोनगोन बेखौ नोंथाङा स्क्रिनशट खालामनानै लादो आरो स्टेटासनि गेजेरजों नोंथाङा चेक खालामनानै नायबाय थानो हागोन दायो स्टेटासनि अपसनखौ नोंथांमोननो सिगाङाव दिन्थिदों दायो नोंथांमोननो आरोबाव दिन्थिगोन
दायो नुनो मोन्दों नोंथाङा बेवहाय स्टेटास अपसन, बे स्टेटास अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा मोननाय एप्लिकेसन आइडिनि गेजेरजों चेक खालामनानै नायबाय थानो हागोन आरो नोंथाङा आफ्टार 1 उइकनि उनाव नोंथाङा मोनगोन लेबार कार्ड आरो नोंथाङा दानारि बान्थाखौ जेब्ला आन्डार अफिसियेल प्रसेसफ्रा साक्सेसफुल जायो, भेरिफाइफ्रा साक्सेसफुल जायो, अब्ला नोंथाङा मोननो हागोन लेबार कार्ड आरो दानारि 3,500 रां। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबाय जे बेनि कार्डनि गेजेरजों मा मुलाम्फा मोनो आरो जोङो बोरै एप्लाइ खालामनानै लानो हायो। अब्ला लोगोफोर थेंक इउ।